खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 7 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 20 आसिन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो साहसआ बांगोन। खामानियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो दावगानाय जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोनथाव थाबाय थागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। धोरोमारि हाबाफारिफोरा नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव दावगानायनि सान जागोन। नोंथांनि बोसोनफोरखौ खामानियाव बेसेन होनाय जागोन। फालांगियाव गोदान रादाय खालायनाय आरो गोसारहोनायनि खाबु दं। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा गावनि फरायनायाव आबुङै गोसो होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बुंनाय आरो आखुजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा मान मोननो हागौ। खाफालआ नोंथांखौ फालांगियाव आबुङै हेफाजाब होगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा उफ्रा मुलाम्फाफोर मोननो हागौ। फालांगिया गोदान खाबु आरो मुलाम्फा लाबोगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यानआ बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि व्यक्तित्वआ गोसो बोनो हानाय जागोन। खामानियाव मान-सन्मान मोनगोन। फालांगिया दिदोम आरो मुलाम्फा गोनां थागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि थाखाय मोजां फिथाय मोनगोन। दान होनाया गोजोननायनि मोन्दांथि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो जाफुंसार जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया थागोन। फरायसाफोरा गावनि फरायनायाव गोसो होनानै दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय आरो मान मोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। फरायसाफोरा खस्थ' खालामनानै मोजां नम्बर मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खामानिफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो मासि मोननो हागौ। फालांगियाव गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। नखराव गोरोबलायनाय आरो अननाय थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। नोंथाङा खामानियाव मान आरो जौगाथाय मोनगोन। फालांगियाव गोदान खाबु आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै गोख्रों नाजानाय आरो बावसोमनाया जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव नोंथाङा मान आरो गोदान बिबानफोर मोनगोन। फालांगियाव दावगानाय आरो मुलाम्फा जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि दावगानायनि इसारा होगोन। नोंथांनि साख्रियाव मान आरो दावगानाय जागोन। फालांगिया मुलाम्फा आरो दिदोमथि मोनगोन। नखराव गावजों गाव हेफाजाब आरो सुखु गोजोन सोलिबाय थागोन। फरायसाफोरा जाफुंसारनायनि फारसे दावगागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार गाब। मीन राशि, दिनै मोनसे जुनिया सान जागोन। नोंथाङा गोदान जाफुंसारनाय मोनगोन आरो नोंथांनि साख्रियाव मान मोनगोन। फालांगियाव जौगागोन आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों मोजां नम्बर मोनगोन। ध्यान आरो आध्यात्मिक अभ्यासआ गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।